गंथामजों 500 लाबाय नायथारनि देरहासारनि औवाखौ दाननो देरहासारनि औवाखौ दाननानै गालांबाय लोगोफोर सिखाया मोजां मारलै भगबान नै नांनांगौ भगबान दाख्लै बिखा साजोबदों आंनि न'आव दाननाया बेरा होन दाननाया बिखा साजोबदों आंनिया माननांगोन दे है जों दानथारलायो होनलै देरहासार बे सिखाजों मानसिफोरखौ बिदि दा फानसैलै गिबियावनो आंनि गासै लोगो नोंथांमोननिसिम जय हिन्द आं दा चिराङाव देरहासार इस्लारिनियाव गोबां बाथ्रा सावरायनो गोनां दं बिथाङा ओरैबायदि अनलाइन सिखा फानबाय दं आं इउटुबाव नुबाय दङ बियो आं लाग्रासो नों बोथोरखौ मिथिगोन ना मिथिया दाहोना माने हालुवाफोर आबादारिफोरनि थाखाय बारि बागान गोनांफोरजोंसो बोथोरखौ नुवाखै बे निउस नायाखै नोङो सानफ्रोमबो नायाखै हालुवाफ्रा दानलायाना बिदिजों मा मानसिफोरखौ माबा बर'फोरखौ नोङो सिखा फानै फानै दानथारनाय दोन आंखौसो सावनो फैखोना मा गोब्राब नों मा दानथारलाय दोन नामा जाया जाया नों जाबायदि मोनसे लेभेलनि साउथनि बायदि नै साउथ फिल्मावसो बिदि बानायना फानो गासैबो न'निफ्राय गंसे गंसे बिदि लानानै मडेलब्रा बियो नङा गासैबो नांलायनाय जाबा न'निफ्राय बिदि लायै लायै ओंखारबोबा बर'आथ' गुबुन हारि बाजारावबो मोनखायोना बर'आथ' गुबुन हारिखौ हाया सहसाव हाजार रायजाबाबो हाया हाजार बुंजाबाबो हाया खिन्थु बर'जों बर' नैबे बुस्थुखौ माने गैयिफोरनि थाखायल' बानायनाय जादों गैयिफोर माने गोनांफ्राबो बाहायनो हागोन माने बियो अनलि फर हालुवाफोरनि थाखायल' आं जायफ्रा बारि बागान दङ माने जाबायदि अनलाइनाव सिखा फानदों देरहासार इस्लारि माने बे बुस्थुखौ ओरैबायदिनि थाखायसो बानायनाय जादों माने खुद आंनो एक्सपिरियेन्स मोनग्रोदों सेखाया बायो बाजारनिफ्राय बायनानै लाबोयो ओमफ्राय खननैसो बोलो होनानै दानबानो थल' गयो माने बे बुस्थुखौ ओरैबायदि बानायनाय जाखादों नों बोरायबाबो बेखौ अखा फिसियाबा नों बेखौ जेबो बानायनो हाया ओरैबायदि नैबिसिम दोखादों आरो बेखौ ओरैबायदि गोलाव दोखादों खुनु गनो दम गैया आरो बेयो आं गारियाव गंसे लाखानोसै दिकियाव जा खुनु गेरेन्टि गैयालै गंसेजों खानसेयाव बबे मोनसेखौ लानांगौ बेसेबां फानदो दा बे बुस्थुआ गारियाव लानानै बेरायग्रा नङा हालुवाफोरनि हाग्रा एवग्रा ना अनलाइन बेसेबां फानदो अनलाइनाव 700 होमबा आंनो गंथामजों 500 हरबानो जाबाय ओरै जायो नङा सोरबा एफा गोजाननिफ्राय फैनायाव गारि थावखौ नाय नोङो बेफारा बिदि जायाना गारि थावखौ नायदो थांखाजोबबाय माथो नोंनाव फैनायावनो ओरै जायो नङा थ' दानना नायदोलै हालुलै बाक्सानि मानसिफ्रालाय लामाबो मोजां नङा दानना नायनांगोन हाग्रा ओरैनो लांजानाय नङा चेक खालामथारनांगोन जानाय हायोबा बेखौ बेलथाय होनानै गोदान मोनफिननांगौ बेखौ गाज्रि जादों माने गाज्रिथ' जायाखै मोजां माथो हा नैबेखौ दाननाय फैबानो गोगोमाव बेखौ दानजायो आच्छा देबा बेजों माथो देबनांगौ बेलाय बिदियावथ' नों बारा सिबनो नाङा हाग्राखौ नों दसेनो बिराद गुवार गुवार एवनो हागोन मिथिबाय खिन्थु खाथियाव मानसि जाथारलाय आरो आच्छा नां साननैल' बुंगोनदां फाग्ला बे माबोरै साननैल' बुंनांगौ जाखो नों बोलोआनो नाङा बेजों बोलोआनो नाङा अरिजिनल' ना अरिजिनेल नङाबा डुप्लिकेट जायो नामाब्रा गय दंफां मानि ज' लांगोन माथो रियेल गय दंफां मानि ज' लांगोन भाइ नै आच्छा नों बोलोआनो नाङा बोलो होनांगौबा बारा जायो हाया खाथियाव मानसि दोनजानाय नङा बे फिथाइजों हान्थुफोराव नाङैबा थैखागोन भाइ ज' लांजोबखागोन इसेबां ब्रेन्डेड बुस्थुखौनो जे नोङो खम समावनो मोनदों 500 गंथाम आग्ला एफा गोजाननिफ्राय फैदों सिखा लांनो नोंसोरबायदियानो आरो जाख्रेबनानै गालाङोबालाय बोरै जानांगौलै मानिनांगोन दे नों दानथारलायो होनलै देरहासार बे सिखाजों मानसिफोरखौ बिदि दा फानसैलै देरहासार बे सिखा फाननायखौ दोनथ'दो नों देरहा
जमारदों बैयाव थौलाय बे जमारदों गनायखानखौ दानदों दानजामारोना खाथियाव दाखोलै गिनाय मोनबायलां नोंनि सिखाखौ है जमारोलै नोङा है साइड जालाय जेबो जाया नै साइड जालाय है खाथियाव थानालै देरहासारनि सिखाखौ बायबाबो हाग्रा दाननायावल' इउज खालाम बे मास टाइमनि सिखा बानायना खुनु गेरेन्टि गैया भाइ माब्लाबा नांलायगोन मागोन बायदिसिना नै गोरानखौबो बेसेबां बोलो दं है रुवा बायदिसो माथो नै जेबो जाहोनो हाया नों बेखौ गवा बे गवालै ओमफ्रायसो नों बोरायबाबो नों बेखौ जेबो खालामनो हाया माने अखाल' फिनाङा बेखौ देन्थाखौ थौ जाबाय थौ 500 गंथाम 500 गंथाम एसेबां ब्रेन्ड आं खम खालामनो हाबाय हरनो हायो बेनि अनलाइनखौ आं खम खालामनो हाबाय 500 गंथाम मोजां सिखाया बे सिखाखौ मा साननानै बेफोरबायदि दिनैनि दिनाव इउट्युबनि गेजेरजों फानगासिनो दङ बोरै मा आइडिया फैनायनो सिखा फाननांगौ बे आइडियाया ओरैबायदि जादों माने 7 बोसोर सिगाङाव आंनि आफाया बानायदों बेखौ 7 बोसोर सिगाङावनो बे बुस्थुखौ इउज खालामखादों ओमफ्राय बेखौ खुनु पाब्लिश खालामनायबो जायाखै मानायबो जायाखै खिन्थु लकेलाव फाननाय जादों आरो गेजेर खन्द'आव ओमफ्राय लास्टलि आंनि दाननायखौथ' ब्लग भिडिअ नुबाय गोगोमखौनो सिबलायो ओमफ्राय नैबेयावहाय मानसिफ्रा फसायनानै बिहरजेनबाय आरो अर्डार खालामबाय जोंबो मोनगोन नामा जों सिखा बायैनो हैरान जाबाय सिखा मोजां नङाब्ला सिखा मोजां नङा खामानि मावग्राफोरा जोबोर खस्थ' ओरैनो बायबाय थानानैनो माने हैरानखासै आरो बेसेबां बायनो ओमफ्राय बायनानै लाबोबाबो साननै सानथाम सोलियो बिनि उनावहाय गोदान बायनो गोनां जायो दाथ' फानग'लायाखै दानाथ' बे बुस्थुआ नोङो खनसे बायनानै लाङोबानो बे बोसोरजोंसो हिसाब बोसोरजोंसो औ गाज्रि जाबाय 6-7 मासावहाय नों जेबो खालामनो हानाय नङा आरो बेखौ सिखा अरिजिना अरना नायबा हाथाया गोबाब मोनोनो गोखै मोनोनो ओमफ्राय नों दा बेखौ मा मोनखो र' नायनि गोखै माने खारजि बायदि मोनो जाहैबाय सिखा अरिजिना ओमफ्राय बेखौ माबायदि मोनखो नों मोनथिलालै आं बेसेबां अजि बेसेबां देखायदो है मानसिनिसो रावलै बे जों दानाय नङा नायो गोजाननिबो बिहरो खिन्थु सब बिहरनाया गासिबो हालुवा मावनानै जाग्रा गोजा आरो बारि बागाननिफ्राय सोरबा हाजिरा मुजिरा मावनानै जाग्राफोर हाजिरा मावनानै जाग्राफोरनाथ' सिखाया नांथारगौ बे सिखाजोंनो बिसोरो खामायनानै जायो ओमफ्राय बे सिखाखौ जुदि मोजां मोनाब्ला माने बिसोरो गावसिनि हाजिराखौ नुकसान खालामनानै बायनाङो बेयाव दा बेसेबां दङ पारफेक्टआनो गोजा आरो आं लांगोन ना बबे नों लांगोन ना बे गंसे जासिगोन बेखौ गहोनो दम गैयालै नों बेखौ देख'नांगौबा बेखौ दानफायजोबनांगोन नों होनबाबो देख'नो हानाय नङा खिन्थु अखा फिसियोबा डेन्जार आरो माने बे बुस्थुआ जोरनाय नङा ओमफ्राय नों सेखाखौ जेब्लायबो मोजां थाबाय थाजानो लुबैयोबा बै बुस्थुखौ थाव फुननानै दोननांगौ होमबा माराम खानाय नङा दा बानायबावगोन ना बानायबावाखै दा 30 खानसो दङ 30 खानसो आंनो गंसे बासिना हरदो मोजां नायदो नोंनि मेगनजों नायलै बावनायानो नङा बेले नों दाननाय हिदोब्रा बिनिफ्राय गोबासिन बानायोबा बे अभार जाहैगोन बियो जेबो स्टाइल गैया मोजां मोनदे गावबाय बे अबे बे जेबो नङालै नोङो नैबे फार्स्टनि दाहारखौ नोङो जेरैबाबो सिफायखानांगौखा नैबे फार्स्टनि दाहारखौ नोङो सिफायखानांगौखा बुजिबाय बेखौनो ला नों नै बियो गाबायबा मोजांसो नों बेखौ उनदोल' नेक्स्टआव जेबो जाला बियो बे उनना हरलाय दानो उनहर दा उननो जेबो बुस्थु गैया आंनाव अब्ला दा सिखानि बिजनेसखौनो खालाममारबाय न'आव थास्लायस्लाय औ बेखार ओरैनो मानो थानो माबा मोनसेखौथ' मावनांगोन